लामानि हाद्रिया हायना गुन्द्रा जानानै जोंनि सोलेराव नांफैब्ला नों मा खालामनो? नाहरलाय हनै बिबारनि देन्थायाव बिलाइयानो गैया। बिलाइ गैयै देन्थानि बिबारा जेबो बेसेन गैया। नङा नङा, आंनि गोसोनि साननायखौसो नोंनो फोरमायदों। नोंलाय आंखौ माबायदि नोजोरजों नायबोदों बेनोथ' फिननाय। खन्थाइगिरिनि रावखौ नोङो सोर फोरोङा? देंखोगिरिनि गारांखौ नोंलाय सोरनिफ्रायथो मोना? खाना खुरजा लेंग्रानि सेरजानि राङियाव मिरा नुहुराखै? हाजोनि लांदां बिखायाव दुफावलु जोमैया माबायदि खुदुमफैदों? लांदां बिलाइनि मान्दार बिबारा जेबो बेसेन गैया। बोथोरनि दाउ खौवौखौसो बरायनो बारफबबायो। जेरै टाउननि सिख्लाफ्रा नोंसोर बायदि सेंग्राफोरजों हायजाब हायजाब बेरायफायो। सरि, रियेलि आइ एम सरि। नोंनि खौरांखौ समाव लानो हायाखै। नाथाय नों साननाय बादि रावबो सिख्लाजों आं बेरायाखै। गोरबोनि फानजारियाव जोबथेनानै दोननाय सिमाङा फानजारि सौसिनानै बिरगलाङोब्ला आं मा गोसो लानानै थांनानै थानो? आंनि गोसो गोरबोखौ नोंनोनो होखाबाय। नों फोथाय, आंबो सासे मानसिसो। आं बेरे सिखिरि नङा, बारनै बारथाम बिबारनि बिदै सोबनो। रमान्टिक बैसोआ सम सम सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायो। मानोबा आंनि गोसोआ गिखांनाय फैदों। गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों। नों मानो गावखौ लोरबां खालामदों? फैदो थांदिनि।